खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी इएम सायखं बसुमतारीनि बाख्नायजाथाव हाबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनब्रै गामिनि आबाद मावनानै जाग्रा रायजो राजाफोरनो दमगाव बान्दोखौ खोनानै हेफाजाब खालामदों 13 नं सिडली बियाबनि इएम सायखं बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि बे बान्दोजोंनो गासै मोनब्रै गामिफोरा आबाद मावनानै जिउ खुङो फारियै दमगाव हादानपारा बदियागुरि आरो सालबारि फारसेथिं रायजो राजाफोरनि बान्दो मावनाय समाव नुजाथि हैनानै थांनाय बोसोराव दमगाव सालबारि ओनसोलनि स्लाइस गेटआ बानायदोंमोनब्लाबो बोसोरनैनि गेजेराव बिटिआर सरकारनि हेफाजाबजों बान्दोखौ खोनानै होबोबाय थादों आरो इयुननि समफोराव जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों सावरायलायनानै गोदानै स्लाइस गेटखौ बानायनाय जागोन होननानै बुंथियो इएम सायखं बसुमतारी बिथाङा बिटिआर सरकारनि बेबायदि हेफाजाबखौ मोननानै गोजोननाय फोरमायदों सालबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा जोंनिथ' सुबिदायानो जाहैबाय बे सायखं बसुमतारीया जोंनो बान्दोनि खामानिखौ मावना होनायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बे सयथा गामिया ओरैहाय जोंनि बदियागुरि सालबारि आरो दमगाव आरो हनै हादानपारा हलमागाव गासैबो जोङो बेवहाय मावनानै आबाद मावनानै जायो आरो दै दैखांनानै बेखिनि आरो लोगोसे सारा जोंना इएमआ आरो मोनसे खामानि मावबावनो थाखाय खोथा होदों माने बान्दोनि एगिंदि बान्दोखौबो एसे प्रसेसआव फैबाय होननानै दासो मिथिहोदों दा बेखायनो जोङो बेबो जाथोंसै बेबायदि सानदों आरो दा सार बुंनाय मथे डिसेम्बर जानुवारिहालागै माने एसे मावहैनाय बायदि जागोन दा बान्दोनि स्टाइलाव दङ उनावहाय स्टेपफोर जानायनि सुबिदाया माबायदि जागोन होननानै दाथ' जोङो खासा बान्दो थेनानैबाबो जाथ'बाय दा स्टेलाव बेयो सुइस गेट जागोन होननानै जोङो आसा थाबाय इएम सारनि खोथा मथे दा बिथाङा जोंनो बेखौ फुरायैनो खिन्थालांबाय थाबा उनहालागै मोजां मोनगौ जोङो रायजो राजाफ्रा गासिबो गोजोननाय थागोन बेखिनि आरो माबायदि जेंनायाव बेथ' सुइस गेटआ जायोबाथ' मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै जों सानदों आवगायावथ' जोङो सुइस गेट गोनां समाव मोजां रोखोमनि मावनानै मोनजादोंमोन आरो बे सुइस गेट बायनानै नै थांनाय बोसोराव आरो खासा बान्दो थेनानैबाबो जोङो हाल मावनानै माइ गायनानै दा जादों बिथां बे इएमआथ' दा मोजां मावना होदों थांनाय बोसोरावबो एसे हेल्प होदों जोंखौ रायजो राजाखौ दा बेनिखायनो सारा दा बेखौ आरो मावफुंना होबावगोन बायदि आसा थिनानै थाबाय जोङो गोजोननाय फैबाय बे जोङो बान्दो होननानै बुङो बेखौ जोङो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी फार्मासी पेडियाट्रिक्स मेडिसिन गायनोकलजी रेडियोलजिस्ट सार्जारी डेन्टल कार्डियोलजी गैस्ट्रोनोलॉजी यूरोलॉजी डेन्टल एक्सरे प्ले एरिया एक्सरे सोनोग्राफी ओटी थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर आईसीयू आरो एनआईसीयू पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं लोगोसे नर्मल डेलिभारी सी सेक्शंस गल ब्लाडर स्टोन किडनी स्टोन एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ ऑपरेशन खालामनायनिबो सुबिदा दं आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।